गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो खुलुमबाय। आंनि सेराव सोर दङ नोंथांमोना मिथिखायो। ससियेल मिडियानि सासे एक्टिभ कमेडि रल खालामग्रा बिनानाव फान्थावस्रि। जोंनि बिनानावा जोंनि गफुराव दंफैयो आरो आं बिनानावखौ लोगो हमफैदों। ओरैनोथ' आङो ससियेल मिडियायाव बिनानावखौ आं नुबाय थायो। बिनानावनि जि एक्टिं खालामनाय जि कमेडि जि फानि भिडिअ आरो भिडिअआव नुनानैनो आं बिनानावखौ माने सिनायखानाय बायदि बा मिथिलायखानाय बायदि बेबायदि मोनोमोन आरो दिनै आं मोगथाङाव नुनो मोनबाय। दा मोगथाङाव नुनो मोननानै आंनि गोसोआ आरो साबसिन नांबाय आरो माने जि भिडिअआव नुदोंमोन बेबायदिनो आङो सेम माने नुदों आरो फिल खालामदों बेबायदिनो। आरो बिनानावखौ गोदोनिफ्रायनो सिनायखानाय बा जों मिथिलायखानाय लोगो हमलायबाय थाखानाय बेबायदि मोनदों आरो माने ससियेल मिडियानि पावारा बेबायदिनो आरोना। बेखौनो जाय बिनानाव दा ससियेल मिडियायाव जोबोर एक्टिभ आरो बयजोंबो सिनायजाथाव नालाय नोंथांमोना मिथिखायो। दा गहपुराव फैनानै माबायदि मोनो बिनानाव दा? गहपुराव फैनानै बुहुद गोबावनि उनावसो गहपुराव फैदों आरो बिनि लोगोसे जाबा आं नुफेराखैमोन। ओमफ्राय आं फुजा नायथावथाव आरो बेबो दङ नालाय ओमफ्राय बिदिनो फुजा नायथावथाव लोगो हमला फैनानै बुहुद गोबाव फैदों आरो। नोंसा आबै आबौ दं आरो गहपुराव? आबौ आबै दङ। आच्छा होमबा गहपुराव माने न'खरनिनो मानसि दं? न'खरनिनो दङ, खुरमाबो नङा, न'खरनि गोजासो आरो ओमफ्राय मा होनो आङो फुजाखौलाय आं साननै नायबाय मोजां मोनदों, गोगोमानो जादों। बाट आंहा नेटआ एसे प्रब्लेम माने जिअ सारभिस जाखायो, नेटनि थाखाय एसे बरिंबो मोनदों आरो बाखि नेटनि थाखायल' आरो माने बिनानाव जोंनि गहपुराव जिअ नेटआ एसे प्रब्लेम, खिन्थु एयारटेल बा एभेलेबेल जेरावबो मोनो बेबायदि आरो। दा थिगानो। दा बिनानावखौथ' बयबो फान्थावस्रि होननासो मिथियो, नाथाय दिनैसिम आंबो बिनानावनि रियेल जि नेम बेखौ आङो मिथिथ'वा आरोना। दा आं सोंना लानोसै आरो रायजोफ्राबो भिउवार्सफ्राबो मिथिगोन दिनैनिफ्राय। सोरबा मिथियाब्ला आरो मिथिखानायब्ला बेलेग खोथा। माने नोंनि रियेल नामा मा? आङो रियेल नामखौहाय आं फेसबुकआवहाय बुंना होखादोंमोन, सोरबा मिथियाखै जानांगौ, सोरबा नायबाय थानो सोलाबबाय थाया नालाय। ओमफ्राय आं दिनै बे आदानि माबायावहाय भिडिअआवहाय बुंना होनोसै आरो नायो। आंनि अरिजिनेल नामा निजिरा, ओमफ्राय टाइटेला हाज'वारि। निजिरा हाज'वारि। ओमफ्राय फान्थावस्रिखौ नों बोरै लानाय जेनेबा फेसबुकआव फान्थावस्रि नेम? बे फान्थावस्रि नामखौहाय आं लानो होनना लायाखै, नाफाथि दङ इउटुबावबो नाफाथि हाज'वारि, ओमफ्राय फेसबुकआव आं सोनायमोन, बाट फान्थावस्रियाव बांसिन होनो आरो। ओमफ्राय बे फान्थावस्रि नामखौहाय आं मोनसे भिडिअ लादोंमोन, नै आंना मोखाङानो गोलावथार, खानजङा खाथियाव दंमोन ना, खानजंनिफ्रायबो गोलावसिन होनबाय। दानाबा सोरबा सासे मानसि आंनिनो फल'वार्स नायग्रा, बेयो आं मानसिखौ नागिरना मोनफिनासै। बे बुंबाय होनबालाय नोङो मोखां गोलावबालाय नों नामखौ फान्थावस्रि लादो होनबाय। नै दानाबा फान्थावस्रि नामखौनो लादों, बयबो बुंना दायो नामानो फान्थावस्रि खालामबाय आंना। दा चेनेलाव जेनेबा अनेक केटेगरि थायो नङा होमबा? सोरबा कमेडि खालामनो मोजां मोनो, सोरबा फानि खालामनो मोजां मोनो, सोरबा ब्लगिं खालामनो मोजां मोनो, सोरबा पेज सालायोबाबो माने आं बबे कन्टेन्टखौ भिडिअ बानायनो बेबायदि नङा नालाय। दा बिनानावा जे कमेडिखौ बा फानिखौ सेलेक्ट खालामनानै लादों, दा बेयाव बिनानावनि जे रोंगौथिखौ जों जोबोद एक्टिभ नुखादोंमोन, मोजां नुदों रोंगौथिखौ। बेखौ नोङो बोरै गोसोजों निजेनो हारसिं सायख'ना लानाय? आङो माने आं हारसिंनो गोसोनाय निजे, बे आंनि निजे कमेडि खालामनो मोजां मोनो। आं बिराद मोजां मोनो कमेडि खालामनो, बाट आङो आंनि भइसजों बुङा, माने बेलेगा जेरै बेलेगनि भइसजोंहाय आङो लिपसिं होनानैहाय एक्टिंखौ खालामो आरोना। ओमफ्राय माने आं आंनि हारसिङै बुङा, आं बानायोमोन इउटुबाव लिरनानै लायोमोन। बे फेसबुकआव नुनायफ्रा मालायनि कपि खालामनानै लिपसिं लानाय आरो। इउटुबाव मा खालामो? इउटुबाव आं बिदिनो जानायनि होयोमोन, ओमफ्राय फाग्लि जानाय मानाय हायाव पाब्लिक भिडिअ, हाथायफ्राव थांनानै बेफोरनि पाब्लिक भिडिअ रिएक्सन लाबोयोमोन, स्नेकनिबो लाबोयोमोन। ओमफ्राय जोब्बाय, बारा जों गोबाव सावराया, माने बांद्राय गोबावबो नाया नालाय भिडिअखौ। आं जोबनायाव आरो सोंना लाबावनोसै, बिनानावा बबे जायगानि डिटेल्स एड्रेसखौ खिन्थाहरनो जोंनि भिउवार्सनो। माने आंनि जायगाया उदालगुरि, ओमफ्राय गामियाहाय निमायपुर आरो। निमायपुर, आच्छा, गामिया निमायपुर। जायगायाथ' उदालगुरि। उदालगुरिनिबाथ' उदालगुरिनि मानसिफोरा सिनायजोबखागौ नङा होमबा? गामिया एसे कनफिउज जायो नालाय, निमायपुर आरो गामिया। बारा गोबाव सावरायलिया जोंना, बेखिनियावनो जों भिडिअखौ फोजोबबाय आरो जों नोंथांमोननि सायाव भिडिअ लाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।